खुलुमबाय बिटारनिउ चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोब्ला साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेलखौ बुथुमनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ आरो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनो हायो। बिटिआरनि साफ्रोमबो गावबुरानो मैया तामुलपुराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोदान मबाइल राननाय हाबाफारि लानाय जायो। चिराङाव मन्थ्रि जागेद महनजों लोगोसे मन्थ्रि उरखाव ब्रह्म दावबायफैनानै लावख्रिगुरि गामियाव नायगिदिंफैदों। बर' हारिनि थामोनथा आरो हारि रैखाथिनि थाखाय मोनसे समाजाव आखायाव हाथियार दैबायनाय बिग्रायारि बाक्सा जिल्लानि जफात हालामारि निपन देवारि बे बुहुमखौ मैया बिदाय लालांबाय। बिथाङा 1989 मायथाइयाव जोनोम मोननाय बर'नि हाथियार दैग्रा आफाद फरेस्ट-आव हाबना खामानि मावदोंमोन। बेनि उन फिन नैथि खेबनि थाखाय बड'लेण्ड जुजिनानै 1996 मायथाइनि 18 जुनआव जोनोम मोननाय बेलथि हाथियार दैग्रा आफादआ बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन। बि टि सि गोरोबथानि उन बि पि एफ राजखान्थि हान्जायाव थानानै बिथाङा रायजोनि जौगानायनि खामानि मावबोदोंमोन। लोगोसे मोनसे समाव बागानपारा ब्लकनि ब्लक चेयारमेन बिबानआवबो लाबोदोंमोन आरो मैया निपन देवारि जोबथाहांबोनाय आसामनि थाखाय बे बुहुमाव चिरां जिल्लानि लावख्रिगुरि गामियाव दै लोमनानै राहाबादायाव थानाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों। बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'नि अ.एस.डि सांग्रां ब्रह्म बिथाङा बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादआ मैया जिल्लानि सिङाव थानाय सि के राभा सिलबारि आरो जहर दख'रा एबसुनि बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै खख्लाबारि चापागुरि फरायसालियाव सानसेनि हाबाफारि मावफारि मावबादाखौ खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहायै आफादगिरि बिथिंनि सायाव गुवारै सावरायनाय जादों। बेजों लोगोसे बर' माहारिनि बर' राव थुनलाइ हारिमु सोलोंथाइ राजखान्थि जौगानाय आरो बे हाबाफारियाव गाहाय बिबुंथि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' गाहाय नेहाथारि मुस्रि करिन्द्र बसुमतारि आरो बिबुंथिगिरि जनक उसि बिथाङा लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि दिनेश ब्रह्म गेलेमु नेहाथारि गनेश बसुमतारिजों लोगोसे लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय बसुमतारि बिथांबो हाबाफारियाव बाहागो लादों।